हेलो लोगोफोर बेलासिनि बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आं नोंथांमोननि गेजेराव मोनसे भिडिअ लाना फैगोन जाहैबाय। बे भिडिअआनो जादों जाहैबाय दानि बिटिआरनि चिफ प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे बारग' बिपिएफ दोलोनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि सारमोनजों बेबायदिनो मोनसे जायगायाव आङो लोगो लालायनानै ओरैबायदि मिनिलायनाय भिडिअ क्लिप नुनो मोन्दों। दा बे भिडिअआव मा रायलायलायदों आं बेखौहाय नोंथांमोननोहाय खोनासंहोनो हानाय नंला। मानो होनोब्ला बे भिडिअखौ आं गुबुननिफ्रायसो डाउनलड लानाय जादों। बे भिडिअआव अलरेडि मेथाइ होनानै आगारखानायमोन। दा थेवबो आङो बेफोरबायदि लोगो लालायनानैहाय ओरैबायदि क्ल'ज जानायखौ नुनानै आङो ओरैबायदि मोजां मोनदों। आरो बेजों लोगोसे आङो बेखौनो बुंनो सानो जाहैबाय जोंनि बर'नि मोनफ्रोमबो दोलोनि जुदि दैदेनगिरिफ्रा खौसे जायोब्ला जोंबो ओरैबायदि गोसोआव गोजोननाय मोनगौ। दा आङो बेखौनो सानो, आसा खालामो बेबायदिनो सानसे समाव बर' हारिया मोनफ्रोमबो दोलोआ बेबायदिनो खौसे जागोन होननानै आङो आसा खालामो। दा आङो नोंथांमोननो भिडिअखौ दिन्थिलाङि, नोंथांमोना भिडिअखौ नायलांबानो जाबाय आरोखि। जों हानजा से जा जों नखर से खा बर'नि अख्राङाव दाबोनो बुस्रानाखै जोमै दाखा दावखा बिदै जोमै दाखा दावखा बिदै